लोगोफोर वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारै खेबसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर आं मोनसे टपिकखौ लानानै दिनै आरोबाव नोंथांमोनजों सावरायनो होननानै बे भिडिअखौ आरोबाव लाबोबावबाय नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव दिनै सावरायनो नागिरदों थुदो बिदिब्ला लोगोफोर सावरायनायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर कनजिता बिनानावनि खोथा दासान्दि बिराद भाइराल जागासिनो दंथारोलाय ना बेनिफ्राय जोंनि समाजाव भाइराल खालि भाइरालल'सै मासाव खेबसेयाथ' फैखायो बेनिफ्राय मोननै मोनथाम घटनाबो फैग्रासो जासिनलायलांबाय समाज आरो संसारा नायनोबो बालांबाय खोनासंनोबो बालांबाय बेसे खोनासंबावनो बेनिफ्राय जोंफोर बुङोब्ला ससियेल मिडियायाव बिसोरो हगारना होयो बेनिफ्राय जोंफोर माबा मोनसे बुंहरब्लाथाय दाया जानोसै जोंहा खिन्थु ससियेल मिडियायाव बिसोरो हगारनानै होबाय जेथिया गावसिनि घटना गावसिनि नांलायनाय गावसिनि न'खरनि काहिनिफोरखौ अब्ला जोंबो रायजो संसाराबो माने एफा एनै बुंहरद्रायाबाबो जानाय नङा साननानै आं बे भिडिअखौ लाबोदों आं खिन्थु बिसिनि भिडिअनि सायाव आं लाबोनो गोसो गैयामोन जेसेबांनो माने बेफोर भिडिअखौ लाबोगोन माने समाज आरो संसारखौ फोरोंनायसो जागोन होननानै थेवब्लाबो आं दिनै भिडिअखौ लाबोबाय दिनै आङो बुंहरगोन कनजिता बिनानावनि सायावनो कनजिता बिनानावखौ आं दिनै बुंगोन फंसेबाबो फंनैबाबो कनजिताया साननैसो सिगाङावसो माने गाज्रि दिस माने दख'ना फैला फैलि मोसानानै समाजजों मिटिं खालामजानानै माने बेफोरबायदि मोसानायखौ बन्द' खालामजाबाय रिल्स बानायनायखौ बन्द' खालामजाबाय बेनिफ्राय थिगासे बियो गोसोखौ दाद खालामनानै लाजिनायखौ दोनखोमाथ'नानै माने दिनैसिम बे फरजायाव फैफिनदों आं मोजां मोनदों बै समाव आंबो खिन्थु बिनि बेफोरबायदि बांद्राय खालामनानै मोसानायखौ आंबो मोजां मोनखायाखैमोन आरो आं सानोमोन आरोखि बेफोरबायदि फैला फैलि मोसानायखौ गावसोर मालाय भिडिअ नायनानै माबायदि नुयो मोजां नुयो नामा बिसोर गावसोर होननानै बेनिफ्राय रिंकुमनि मोसाग्रा बिनानावा बे गोदोनिफ्रायनो मोसाग्राखा जों गासिबो मिथिजोबखागौ बा संसारानो मिथिजोबखागौ बिराद मोसाग्रा बियो बेनिफ्राय बिसिनि मोसानाया बहाबा शुटिं खालामनोबो थांलायनाङा बेलेग मोजां सिनारि हाजो हायेनाव बा साहा बागानाव थांनानैबो मोजां जायगायाव थांनानैबो मोसाहैलायनाङा बिसोर न'आव थानानै न'आवनो मोसानायखौनो बेसेबां मोजां नुयो बेसेबां दख'ना स्राय स्राय फ्रात फ्रात गाननानै मोसायो नायबाबो नायख'नोनो हाया थिग बेबायदिनो नों मोजां नोंथ' कनजितायाथ' मोसानो गोरों गथ' कनजिता मोसानायखौ बयबो नायो नोंबो बेबायदिनो बिसोरबायदि मोजां ड्रेस गाननानै मोसा बिसोरबायदि मोजां मोसाबानोथ' भिउवार्सआ नायखायो जायखौ मोजां नुयो बेखौथ' नायखायो भिउवार्स मोननो थाखाय नोङो बेबायदि गाज्रि दृश्य खालामनानै मोसाबाथ' जायालायो गावनि लैजाखौ दिन्थिनानै माबायदि मोसानो जेरैहाय लंथं जुग फैदों होनदोंब्लाबो लंथंथार खालामनानै बोरै मोसानो माबा मोनसे बुजिनाय फाव खालामनानै मोसाबानो जाबाय आरो दा बेबायदिखौ बे कनजिता बिनानावा कन्ट्रल खालामजाबाय थिगासे आं जेबो मोनाखै माने बेखौ आं साबायखर होदों बे गथ'आ माने बेफोरखौ अपमान होजानायखौ माने गोसो सिङाव लानानैबाबो बेयो ओंखारफिनदों मोसानो आरो बेवहाय आङो सानदोंमोन बिसि फिसाय सानैजों माने जुक्ति दंलायो माने सानैजों सापर्ट दंलायो जायनि जाहोनाव माने समाजा बिसोरखौ गाज्रि माने मिटिं खालामदोंबाबो बा अपमान होदोंबाबो बिसोरो सानैजों गोसो खौसेयै दा दिनै ओंखारफिनबाय बेनिखाय आङो साबायखर होदोंमोन दा फैयै नुफैलायबाय माने फिसाया सोरबा दैदेनना दिदेनजों माने सन्देह खालामदों बै हौवाजों बेनिफ्राय कनजिताया बिदिनो माने असान्थि खालामदों दर फांथेदों माबादों होननानै भिडिअ खालामनानै गाबै देखायहरनायखौ आं दाख्लैनिफ्राय नुगासिनो खिन्थु बेफोरबायदिया बिराद गोरोन्थि गावनि सिङाव जानाय घटनाफोरखौ बिदि ससियेल मिडियायाव लाबोबाय थानानै नोंस्रा मा लाब मोननो जोंनि समाजा नायनो बाबाय आंगायबाय दा
जेखि जाया नोंसोरो गाव गावनि समयसाखौ गाव गावनो सल्भ खालामनानै ला। जेरैहाय आं बुंगोन, दैदेन नामा बे हौवाया जायखौ माने कनिष्ठा फिसाया सन्देह खालामदों, बै हौवाजों जुदि कनिष्ठाखौ सन्देह खालामदोंमोनब्ला कनिष्ठा बिनानावा बेजों थाङाबानो जायोना। मानो जौ लोंफानाय बायदिसिना होननानै खोथा ओंखारखो, आरो नाखि गुलि खालामलायनो मानो खोथा ओंखारखो? फिसाया सोरबा हौवाजों, मालाय हौवाजों जुदि नाखि गुलि खालामनाय नुयोब्ला बेखौ जायबाबो बाजाखागोन। आरो हिनजावाबो हौवाखौ दस्रा हिनजावजों नाखि गुलि खालामोब्ला हिनजावाबो बादा होखागोन। अब्ला बैनि हिनजावा जुदि, जाय माने दैदेननि हिनजावा जुदि कनिष्ठा थांनायखौ गाज्रि मोनाखैब्लाबो बिनि असे फिसायाथ' गाज्रि मोनदोंना। मानो थांनांगौ बियो? जेखौ फिसाया सुखुवाखै बेखौ खालामोब्लाथ' बेबायदि असान्थिया फैखागोन। नोंखौ खालामजानो बादों, बा बैनाव थांजानो बादों, बा बायदिसिना नाखि गुलि खालामजानो बादों, नों खालामाबानो जाबाय। होमबानो नोंहा संसाराव सान्थि। जुदि नोङो बे हौवाजोंनो, नोंनि असे फिसायजोंनो थैजासे सुख सान्थि जुदि रायजो जालांनो सानदोंब्ला। आरोबाव बे कनिष्ठा बिनानावा मोनसे बिराद गिदिर बाथ्रा बुंदों, मोनसे अपराधी बाथ्रा बुंदों। माने गावबो थैगोन, गावनि फिसा सानैखौबो बुथारफागोन होननानै। बेथ' एसेल' अपराधनि बाथ्रा नङा। गावनि जोनोम होनाय गथ'फोरखौ सोर बिमाया बुथारनो हायो? गाव थैबाबो गथ'फोरखौथ' बुथारनो हाया। बेबायदि बुंनाय रावाथ' बिराद गिदिर जादों बेनिया, बिराद गोरोन्थि जादों बेनिया। बेबायदिथ' बुंनो मोना। बेथ' मोनसे अपराध, एकदम दायनिगिरिथारनि बाथ्रासो। बेनिखायनो आङो कनिष्ठा बिनानावखौ बुंदों, नोंसोरो गावनि प्रब्लेम गावबागाव सल्भ खालामनानै ला। आरो नोङो थैनो होननानै जुदि थैयोब्ला नोंखौ समाज आरो संसारा दायनिगिरि मारमोन बे हिनजावा होननानैसो बुंगोन। बेबायदिसो नोङो बुंजागोन। मानो ससियेल मिडियायाव बेबायदि थैगोनां होननानै बुंहरनांगौ, गथ' गथायखौ बुथारगोनां होननानै बुंहरनांगौ? बे सासे बिमा आखुनि बे धोरोम जायाखै। बेनिखायनो आङो गुरै खावलायहरदों, नोंसोरो नोंसिनि घटनाफोरखौ सिङावनो सल्भ खालामलाय। ससियेल मिडियायाव बेबायदि दिन्थिहरबाय थानो नाङा। जोङो नोंसिनि भिडिअखौ लाबोनो गोसो गैया। माने नोंसिनि भिडिअखौ बेसेबां लाबोगोन, अब्ला समाजफोरखौ फोरोंसिननायसो जागोन होननानै जों लाबोनो गोसो गैयामोन। अब्लाबो माब्लाबा बुंहरद्रायाबाबो जाया होननानै आं भिडिअखौ दिनै लाबोबाय। बेनिखायनो आङो गुरै खावलायहरदों, कनिष्ठा बिनानाव, नोंसोरो सल्भ खालामनायनानै ला। आरो मालाबाबो ससियेल मिडियायाव बेबायदि दा हगारबाय दाथा बेफोर घटनाफोरखौ। जेसेबां नोंसोर हगारगोन एसेबांनो समाजफोरखौ, जोंनि हारिनि मानसिफोरखौ फोरोंसिननायसो जागासिनो दं। बेनिखायनो दिनैबो नुदाव, गाबोनबो नुदाव बेफोर घटनाफोरखौ, बेफोर राव भाषाफोरखौ खोनानानै जेबो मोननो रोङैसो जालांलायलांबाय। आंथ' थिखोना लाजिनानैसो थैनोसैमोन। नोंसिनि बिदि बाथ्राफोर, नोंसिनि बेफोरबायदि बाथ्राफोरखौ खोनानानै अश्लील भाषाफोरखौ मानो ससियेल मिडियायाव दिन्थिहरो नोंसोरलाय? दा बेनिखायनो आं नोंखौ गुरै खावलायहरदों, बेबायदि आरो ससियेल मिडियायाव बेबायदि खोथाफोरखौ, बिसि फिसायनि दावरावफोरखौ नों लाबोबाय थानो नाङा। आरो फिसाया जुदि नोंखौ बै हौवाजों थांजानो बादों, बा लोगो हमजानो बादों, बा नाखि गुलि खालामजानो बादोंब्ला नों बेजों लोगो हमनायखौ बन्द' खालाम, आरो बेजों थांनायखौ बन्द' खालाम। बेनिफ्राय नों हौवाजों गोरोबनानै माबायदि खालामबा हौवाया नोंखौ मोजां मोनगोन बेखौ खालामनानै नों मोसानो गोरों गथ', नों हारसिंनो रिल्स बानायनानै हगार ससियेल मिडियायाव। नोंखौ नायग्रायाबो, मोसानोबो, नोंनि मोसानायखौबो बयबो नायखायो। बेनिफ्रायनो बिदिनो नोङो मा खालामो बेखौ नों हारसिंनो सालायलां। नाथाय बेबायदि हौवाजों नोङो बारा नाखि गुलि खालामनांला। बेखौनो आं दिनै बुंहरबाय बिनानाव। आंखौ गाज्रि मोनोबाबो नोंनि बाथ्रासै, मोजां मोनोब्लाबो नोंनि बाथ्रासै। खिन्थु आंनि गोसोआव जा मोनदों आं बेखौ नोंखौ बुंहरबाय। बेनिफ्राय रायजो राजा बिथांमोनहा माबायदि मोनदों आंनि बे दिनैनि सावरायनायखौ, अननानै मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो नोंथांमोनहा कमेन्टआव फोरमायहरदो। बेनिफ्राय आं दिनै आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर। गोजोन्थों, खुलुमबाय।